नोंथांमोना नायगासिनो दं अनेक बिबिसि आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी दा आं मोनसे बेरायदिंनाय दिन्थिनो नागिरदों बेनो जाबाय दावबायदिंनाय जारिमिन भारतनि गुबुन गुबुन हादोर गुबुन जायगायाव बेरायदिंनाय बायदिसिना जायगानि समायना नुथाय माबे जायगायाव सोर बेरायदों नोंथांमोना मिथिनो लुबैयाना फै जों मिथिना लानि बिथां धीराज ब्रह्मनि भारतनि गुबुन हादोर नेदारलेण्डआव बेरायदिंनायनि सोमोन्दै मिथिना लानि नैबे भारतनि गुबुन हादोर नेदारलेण्डआव बेरायदिंनायनि दान्दिसे समनि नुथाय बिथाङा सोर मा मावो आरो माबेयाव थायो उननि समफ्राव जों फारि फारियै मिथिहोगोन Late.